खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय हान्था मेलानि थाखाय मोजां खाबु गैयैनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांबाय थानाय समावनो सासे आइजोनि जिउ खहा। लखिमपुर जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय दैमा सेरनि माखासे गामिफोरा हान्था मेलानि थाखाय दिनैसिमबो मोजां खाबु मोननो हायाखै, जायनि जाहोनाव मैया बेलासि समाव गुनासुति हालामनि थाकासि मिलि मुंनि सासे बेरामिखौ नर्थ लखिमपुर सिभिल देहा फाहामसालिसिम गराय गारिजों लांबाय थानाय समावनो जिउ गोमायो। मख'नो गोनांदि दैमा सेरनि बेफोर ओनसोला गारि मटर खारजायै आरो सुबनसिरि दैमानि सायाव दालां गैयैनि थाखायनो गोबाव बोसोरनिफ्रायनो खस्थ' भुगिनांगौ जाबोदों। नैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि ग्रेसि बसुमतारिया PhD उथ्रिनो हाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोजोनपुरिनि थागिबि बिफा खरगेश्वर बसुमतारि आरो बिमा दिप्ति रानी बसुमतारिनि अनजालि फिसाजो थरायना ग्रेसि बसुमतारिया नर्थ इस्टार्न हिल इउनिभार्सिटि शिलंनिफ्राय केमिस्ट्रियाव PhD खालामनो हायो। बिथांनि बिजिरसंनाय आयदाया जादों एप्लिकेशन अफ सल्युबल एन्ड नेनो पार्टिकल सापर्टेड केटालाइज इन CCnCO बन्ड फर्मिं रिएक्शंस। मख'नो गोनांदि बिथाङा नर्थ इस्टार्न हिल इउनिभार्सिटिनिनो केमिस्ट्रि बिफाननि प्रफेसर कनेसियम बेट्सनि सुपारभाइजाराव बिजिरसंनाय खामानिखौ मावफुङो। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों काउन्सिल बिसायख'थिया साखोन सिखोन आरो नंगुबैयै जानो नांगौ। BTDनि मुंखौ सोलायनानै BTR खालामनायनि उनावनो जेरैथिंबो BTRनि बेरेखा अबर' सुरक्षा समितिया जांख्रिखांदों। BTCखौ BTR खालामनायखौ लानानै अजद होनाय सोलिगासिनो जेरैथिंबो। बेनि गेजेरावनो UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTCनि बारग' सामलायगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा BTR गोरोबथाखौ संबिजिरनि बेरेखा होनना बुंनायनि उनावनो बुंथियो दि काउन्सिलनि बिसायख'थिखौ साखोन सिखोन आरो नंगुबैयै खुंनांगौ। बिसायख'थियाव जाहाथे रावबो रां आरो बोलोनि गोहो बाहायनो हाया, लोगोसे जेसेबां हायो एसेबां बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। ब्रैथियाव दङ चिरां जिल्लानि सासे आबादारिनि जिउआव सोलायनाय लाबोनानै होदों समाजारि बिजों इउटिउबआ। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं दावखा नोगोरनि सासे आबादारि यासिन आलीआ आबाद मावनायनि गेजेरजों जाफुंसार जानो हादों। बिथां आलीआ गोजाम खान्थिनि आबाद मावनायखौ नागारनानै गोदान आदबजों 4 बोसोर सिगां इउटिउबनि जौहै सोलोंथाइ लानानै गुजरातनिफ्राय ड्रागन फ्रुइटनि फुलिफोरखौ लाबोनानै गावनि 2 बिघा हायाव आबादखौ मावजेननो लादोंमोन। दिनै बिनि ड्रागन फ्रुइट बागाननिफ्राय केजि फायाव 400 राङै न'निफ्राय फानहरो, जायनि बेसेनखौ फालांगिफोरा 600 रांसिम बिजनी, बङाइगाव आरो दाब दाब जायगायाव फाननाय नुनो मोन्दों। बिथां आलीआ ड्रागन फ्रुइट आबादनि अनगायैबो जौगा थाखोनि बैग्रि, लेसु, फुख्रियाव ना फिसिनाय, गय, फाथै आरो मोजां जोलैनि माइ आबादखौ मावो। बाथियाव दङ लकडाउननि जाहोनाव नेपाल हादरनि 22,000 खामानि मावग्रा सुबुंफोरा भारत नागारनांबाय। भारत हादरजों नांजाबनानै थानाय नेपाल हादरनि भारताव खामानि मावनानै जिउ खुंफैनाय खमैबो 22,000 सुबुंफोरा गावनि हादर फारसे मोखां जालांबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला लकडाउन आरो COVID-19 बेरामनि साग्लोबसारनाया बिसोरनि जिउ खुंनाय राहाखौ लोरबां खालामदों। SI गिरिया फोरमायथिनाय बादिब्ला नेपाल सिमनानि गेजेरजों सेप्तेम्बर दाननि 15 खालारसिम 76,048 खामानि मावथ' फैनाय सुबुंफोरा नेपाल फारसे थांफिनबाय। बे एखे समावनो खमैबो 4,000 भारतारिफोरा गावनि हादर फारसे गिदिंबोफिनबाय होननानैबो फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।